गिबियावनो आङो NDFB XNDBनि सासे लोगो आफादगिरि हिसाबै गिबियाव खौरां लागिरि नोंथांमोननिसिम अननाय सिनाय जासिबाय आरो लोगोसे साफ्रोमबो बर' रायजो राजा खौरां लागिरि नोंथांमोननिसिमबो NDFB XNDBनिफ्राय गिबियाव खुलुमनायखौ जासिनाय थाबाय। सिबिजाथाव जोंनि बारगो NDFBफोरनि सायाव आङो गुरैयै आपिल खालामनो नागिरदों। मानगोनां जोंनि बारगो XNDB नोंथांमोनखौहाय अराय समनि थाखाय जोंहा गोबां खामानि मावनांगौ दङ। थांनाय 2020 27 जानुवारियाव बिटारिखौ जालांनाय बे बिटारिखौ जालांनायनि माखासे एमओसफोरनि माखासे पस्टफोरखौ मावफुंनांगौ जायोब्ला जों माखासे NDFB XNDB हिसाबै बा बारगो XNDB हिसाबै जोङो मोनसे सरकारनि सायावहाय जोङो एसे एनैबाबो बुंलांबायनो थाखाय एसे प्रेसार होलांनांगौनि थाखाय बे क्लसाव लिरनाय खामानिखौ मोजां मोनफुंजोबनांगौनि थाखाय जों XNDBफोरा जों खौसे जायोब्ला इयुनावहाय जोङो साक्सेस जागोन जों बेखौ मिजिंथिदों। खिन्थु बारगो XNDB हिसाबै जुदि जों बिदि लेथेर फेथेर थाबाय थायोब्ला जों जोंनि खामानिखौ दिनैहाय जों मालाबाबो साक्सेस जागोन जों बेखौ नुहुराखै। मानो होनोबा दिनै जोंहा गां बिराद गिदिर समस्या बे समस्यानो जाहैबाय जोंनि मानगोनां फाउन्डार रबीन्द्र सारा दिनैसिमबो सेन्ट्रेल जेलावहाय दिनै भुगिनांदों दुखु खस्थ' लानांबाय थादों। बियो लासिं बाथ्राया जोंनिल' नङा, बियो सारा बुहुमाव सारा जाथियानो दिनैहाय सिगनेटरि हिसाबै बे मानो हराखै बे कुइसना दिनै मोनफ्रोमबो जाथि जन'गोष्ठीनि इन्टारनेसनेलफोरनि रावाव दिनै ओंखारदों। आरो बेजों लोगोसे सेन्ट्रेल जेलाव जोंहा दिनै 54 लिडार केडार्सफ्रा दिनै आरो दंबावो। आरो बेजों लोगोसे जोंहा हारिनि थाखाय गोबाव आखाइ हाथियार लानानै नांलांनाय दिनै मा होनो बिर जोहोलाव बिथांमोननोबो जोङो दिनै XCGI हिसाबै 5 लाख थाखाखौ जों मोनफुंजोबनो हायाखै। आरो बेजों लोगोसे जोंहा थांनानै थानाय माखासे रिहेबिलिटेसननि बाथ्रा दिनै बेफोरखौबो जों मोनफुंजोबनो हायाखै। साख्रि बाख्रिनि खोथा जों बेखौ दिनै मावफुंना लानो हायाखै। केस टेस्टफ्राबो दिनै उदां जानो हायाखै। आउट अफ स्टेट दिनै नेपाल आरो भुटान आरो गुबुन स्टेटफ्राव दिनै आरोबाव दिनै XNDBफ्रा दिनै जेलाव दङ। दा बैसोर बायदि मानसिखौ जुदि जोङो गासैबो उदां अख्रां लाबोनांगौ जायोब्ला फाउन्डार मानगोनां रंजन दैमारिनिफ्राय आरम्भ खालामनानै जोङो बिथांमोनखौ जुदि लाबोनांगौ जायोबा जों बयबो XNDBफ्रा जों खौसे जानांगोन। दा जों खौसे आरो इउनिटि थायोब्लासो जों गासैबो खामानिखौ जों मावनो हागोन। आरो जों आसा दङ जों खौसे जाथारनांगोन आरो खौसे जायोब्ला जों इयुनाव जों मा मावनो लादों हयथ' बे खामानियाबो जाफुंगोन। जोंनि गासैबो आद्रा खामानि बेफोरखौबो जोङो फुलफिल खालामना होनो हागोन बेखिनिखौ मिजिंथिदों। बेनिखायनो जोंनि दानि मा होनो सरकाराव थानाय EMनिफ्राय लानानै MLAनिफ्राय लानानै आरो MC निफ्राय लानानै आरो जेसेबां सिनियर बारगो दैदेनगिरिफोर दोङो बारगो कंग्रेसफोर दोङो दिनै बिथांमोनखौ आं दिनै नैबे ससियेल मिडियानि गेजेरजों खावलायदों अननानै बयबो गावनि लोगो कंग्रेसफोरखौ उदां अख्राङाव लाबोनांगौनि थाखाय आरो सेन्ट्रेल जेलनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनांगौनि थाखाय जेलफोरनिफ्राय बारग'नांगौनि थाखाय जों खौसे जानांगोन। जों खौसे जायाब्ला जों आरो इयुनाव खस्थ' जालांबाय थागोन। बेखौ जों नोजोर बोनानै NDFB XNDBनिफ्राय जों दिनै बार जोङो माथो होबाय थादों। दिनै जों खोथा बुंबाय थादों। जोंनि सार्थ'आ दिनै XNDB हिसाबै बा NDFB हिसाबै गाव-गावखौ फोथांनायनि थाखाय जों दिनै NDFB जों दायाखै। NDFB हिसाबै जों बेखौनो दादों जों नोजोर बोदों जे इयुनाव जोंनि बिटिआर एकर्डनि इमोसफोरखौ मावफुंनो थाखाय मोनफुंनो थाखाय जों मोनसे प्रेसार ग्रुप हिसाबैसो जों दिनै बेखौ दाना लादों। प्रेसार ग्रुप हिसाबैबो जों सोरबा सरकारनि एगेन्स्टआव थांनानै बाथ्राखौ जों बुंनो नागिराखै। जिखुनु समाव सुबिदा उसुबिदा मोनसे टिमखौ लानानै जों हाबनानै शेयार खालामनो थाखायसो जों बेखौ दादों। बेवहाय सोरबा सरकारफ्राबो जोंखौ उल्था जाहाथे नेगेटिभ साननानै जोंखौ भुल लाया बेखिनिखौ दिनै जोङो बे ससियेल मिडियाजों खावलायबाय। बेनिखायनो आं दिनै जोबथारनायाव खावलायनो सानदों बे 2025 नि गेजेराव बारगो XNDBफ्रा जुदि ज' जानो हायाब्ला बे सना जुदि बारलाङोब्ला आरो जों XNDB हिसाबै बे जायगायाव जों माबोरै थांना थागोन आरो जोंनि इउनिटिया बे समाव जों मोनगोन ना मोना जों बेखौ मालाबाबो हास्थायनाय नङा। बेनिखायनो नैबे 2025 नि गेजेरावनो जुदि जों इउनिटि जानानै जोंनि थांखिफोरखौ जोङो
मोगथां महर मोनहोनो थाखाय जों खौसे खेबसेनि थाखाय जों लिडार गासिबो ज' सावरायनांगौथि दं होननानै आं दिनै खावलायबाय। प्लिज अन्नानै इउनिटेड फराम एक्स एनडिएफबि आं सासे लोगो आफादगिरि हिसाबै जोंनि गासैबो बारनि एक्स एनडिएफबिखौ खेबसेनि थाखाय जोङो ज' जिरायनानै जोङो मोजां गाज्रि सावरायनो हागोन नामा बेखौ आं दिनै बे ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायहरनाय थाबाय। बिटिआरखौ जों गोरोबनायनि उनावहाय बिसायख'थि जाना थांनायनि उनावहाय बारबो एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्राबो दिनै बिटिसि खुंथायाव थानायावहाय साब्रै एमसिएलएफोर दङ। दा बिथांमोना सरकारजों थाजासेयावबो बिटिआर गोरोबथानि एमओएसफोरा दिनैसिम मावफुंजायाखै। दा बियो बिटिसि सरकारा बायनो थाखाय बोसोरसेल' दंसै गेजेराव। दा बेनि गेजेराव जुदि बेफोर मावफुंजायाब्ला एक्स एनडिएफबि इउनाइटेड फराम हिसाबै फैगौ 2024 बिटिसि इलेक्सनाव बाहागो लागोन नामा? नोंनि सोंनायनि कुइसना जोबोद इन्टारेस्टिं आरो बेखौ होनो गोनां दङ मेसेजखौ जे दानि माखासे नैबे पावाराव थानाय बा सरकाराव थानाय जोंनि माखासे इएमनिफ्राय लानानै एमएनिफ्राय लानानै डेपुटेसननिफ्राय लानानै आरो माखासे एमसिएलएफोर दङ जे बिथांमोना दिनै पावाराव थानानैबो माखासे खामानिखौ किसु बुस्थुखौ एलायन्सआव थानाय हिसाबै सिंगेल हिसाबै बारगु एनडिएफबिनि थाखाय बिथांमोना खोथा बाथ्राखौ बुङा नङा बुंदोंबो खोमा, किन्तु किसु बुस्थुखौ सिंगेल हिसाबै बिथांमोना मावहोनो हायाखै। बे बुस्थुखौ आं दिनै नोजोर होदों। बेनिखायनो दिनैहाय बिथांमोना दिनै सिन्था खालामनाया मोजां। बे 2025 नि गेजेराव जोंनि माखासे क्लजफोरनि खामानिखौ मावनो गोनां जायोब्ला जोङो जेरैखि जाया ज' जानांगोन आरो जोंनि एमओएसफोरनि खामानिखौ मावनो थाखाय बिथांमोनाबो ज'यैनो जोंजों सावरायनांगोन। अब्लासो बे खेबनि साक्सेस जागोन आरो 2025 आवहाय इलेक्शननि बाथ्रा दिनै एसे ससियेल मिडियायाव ओंखारबाय थादों। जे सम आरो थासारिया जुदि थोनोब्ला बे 2025 नि गेजेराव जुदि जोंनि एनडिएफबिनि माखासे क्लजफोर जुदि मावफुंजायाब्ला, जुदि मोगथां महराव जुदि मोनाबा, फाउन्डार मानगोनां दैदेनगिरिफोरा जुदि गवाब्ला हयथ' इउनिटेड फराम एक्स एनडिएफबिनिफ्राय बे बुस्थुखौ जोङो साननोबो बाध्यता जागोन। बेखिनियानो। थेंक इउ।